बोडो बाजारनि सासे ओनारा थैनो नागिरदों हुत्तरी ये क्या बात हो गया रे बे गाव 100 जन 200 जन सिख्लाफोरनि बे फन भिडिअफोरखौ आपलोड खालामै बिजनेस खालामबाय मालायनि लाइफनि जेबो बाथ्रा सानासै बिथांमोननियाबो जे बे भिडिअखौ नुनानै दुखु मोनदों बेखौ सानासै नाथाय जेथिया गावनि पेजखौ रिवेल खालामनानै होनाय लोगो लोगोनो गावहा थैनो नागिरदोंनो आबे कुछ ज्यादा नहीं हो गया भाई किमान बेया कथा कम काक किमान गाली पारिम तो खुलुमबाय तो गिबि नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो गोजोन सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय बे भिडिअ माब्ला फैयो आं जेबो मिथिया बेनिखायनो आङो गासिनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय तो बे समाव आं मोननैसो आंनिफ्राय क्लेरिफिकेशन आरो बिथांमोननि पेज रिवेल आं खालामनानै होनो सानदों तो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय तो आं फार्स्टआवनो मोनसे खोथाखौ बयनिसिमबो क्लियार खालामनो नागिरदों तो माने वाट्स अल लाइफनि चेनेलाव आरोना गोबाङैनो मा होनो जेम्स आदानि गोबां भिडिअ लाइभ भिडिअखौ लानानै बिथाङा होफैयोमोन तो बिनिखायनो माखासे पाब्लिकफ्रा एबा रायजो राजा नोंथांमोना माने सानो जे बै चेनेला जेम्सनि होननानै तो बेयो नंखाय बेयो जेम्सनि जानो हाया आरो जों जेम्सजों रायलायखाबायबो बे चेनेला बेनि नङा आं गोबां सिगांनिफ्रायनो मिथिखादोंमोन बे जेम्सनि नङा होननानै तो आं नोंथांमोननिसिम खोन्थानानै हरबाय तो नोंथांमोना साननो नाङा जे बे चेनेला जेम्सनि होननानै तो आं गोबां पाब्लिकफ्रा सानो आरोना बेनिखायनो आं बे खोथाखौ बुंग्रोखाबाय तो दानिया जोङो पेज रिवेल खालामनो नागिरबाय तो वाट्स अल लाइफ तो नोंथांमोनाथ' बिनि फट'खौ नुवाखै तो बेयो नायनानै लादो बेयो बै जाय हौवा बिनि बेयो आरोना आरो लोगोसेयैनो बेयो मोनसे बर' बाजार चेनेलबो सालायोमोन बे आरोना तो बिथाङा डिस्ट्रिक्टआ बिसनाथआनो गोग्लैयो होनदों ओमफ्राय बिनि गामिया तिनिखनिया आरो लोगोसेनो बिथाङा मोनसे कम्पिउटार दखान दंखायोनो आरोना न'खरावबो मोननै मोनथाम दखान दंखायो तो खोनानो मोनदों बिथाङाबो माने दखान होनो न'निफ्रायनो ओंखारलायाखै गिनानै आं बिनि सायाव मोननैसो बाथ्रा उनाव बुंगोन तो आं पेज रिवेल खालामग्रोनो नागिरनाय दायो आरो लोगोसेनो नोंथांमोना मोनसेखौथ' मिथिखाबाय बर' बाजारा तो बेयो मोनसे बर' स्कपनि जाय बिरदाव नार्जारी एबा बिरदाव आरोना बिथांनि नामा ओमफ्राय बेयो मोनसे धेमाजि डिस्ट्रिक्टनि तो बिनि फट'का बे बिथाङाबो हाबा जानाय बयबो हाबा जानाय बिथाङा गथ' दंमोन बिना गथ'खौ आं मोनाखै तो दानिया जोङो मेन खोथाथिं थांनोसै तो आरो लोगोसेनो पाब्लिकफ्रा बुंगासिनो जे नोंथांमोना भिउसनि थाखाय साबस्क्राइबारनि थाखाय गोबां मा खालामगासिनो होननानै जोंखौ बुंदों आरोना जाय जों होबथानो थाखाय फैदों जोंनि ग्रुपखौ बेफोरबायदि होननाय नुनो मोनदों तो आं बे समाव बेखौल' बुंगोन तो जोंथ' गोबां ससियेल मिडियानि गेजेराव फैबायानो थाखायो जोंहा जेबो प्रब्लेम जाया रायजोफोर नाथाय जोङो सानदों जोंनि बर' रायजो राजानि थाखायसो मानि थाखाय होननानै बुङोब्ला जों दिनै ससियेल मिडियायाव फैखादों जों मिथिखायो जे बिदि भिडिअ शेयार खालामबा मा जागोन मा जाया जोंनि लाइफनि बाथ्रा आरोना तो नाथाय नोंथांमोनासो जाय जाम्बा पाब्लिकफोर बेफोरसो शेयार खालामगोन माबा सोरबा बयफ्रेन्ड माखौबा फोथायनानै हरगोन ओमफ्राय बेफोरो गारायलायबा बेफोर बेयाव थांगोन बैफोर बेयाव थांगोन तो होमबा सोरहा लस दं जों इउटुबारफ्रा जेबो बेखौ होबथानानै लाबबो जाया लसबो जाया मिथिबायना तो लस नोंथांमोनासो लाब जागोन पाब्लिकफ्रासो माने उल्टा माने इउटुबारफोरखौ जायफोर बिनि सायाव भिडिअ बानायदों बेखौसो उल्टा रायगासिनो मानसिफ्रा सोरबा आरोना जोंखौसो माने जाय होबथाना थांदों तो बेयो गोरोन्थि जादों होननानै आं सानगोन तो मानो थाखाय होननानै बुङोब्ला दिनै बैनि सायाव बैखौ आपल'ड खालामदों बैनिखौ मोना आपल'ड खालामदों नाथाय माब्लाबा नोंनियाव फैबालाय तो जिखियानो जाया मानो तो बिरदों दानिया आं मेन खोथायाव बुंनोसै तो बिथांमोननो जोङो टाइम होनायनि सिमाया बारहांबाय तो दाहाय मोनाबिलिसिमहालागै जों होदों तो खोनानो मोनदों बड' स्कप बिरदाव धेमाजि बेथ' मेन्टेलखासो आं मेन्टेलैनो बुंखागोन मानि थाखाय होननानै बुङोब्ला बिनि स्वभाव माने मेन्टेल तो गोबां बेफोरबायदि नोंथांमोना स्क्रिनाव नाय माने जाय बाथ्राया जाथावा माने गेम होनायखौथ' नोंथांमोना सिनायखायो तो बिनि सायाव मा लिरदों नायदो आरो गोबां माने नोंथांमोना फुल भिडिअ नायनोबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम माने बिथाङा बिजनेससो गेलेनो फैखादों बे ट्रुथखा बे मोनसे वाट्सएप स्टेटासाव नाय नोंथांमोना तो आं 5 दिननि गेजेराव 19 दिननि गेजेराव आं ओरैबायदि साबस्क्राइब खालामबाय बा होननानै ओमफ्राय गावनि कन्टेन्टआ जे मा बेखौ जेबो खोन्थायाखै आरो लोगोसेनो वाट्स अल लाइफ बिथाङाथ' गुबुननिनो बांसिन भिडिअ दंखायो तो बे समाव आं बेखौनो आंनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों तो नोंथांमोनाबो सासे गथ' गोरलै नंला तो नोंथांमोना सासे जुलि जाबाय जेथिया तो जाय हिन्जावसा आरोना हिन्जावसाया जाय नोंथांमोननि हिन्जावा तो नोंथांमोनखौ फोथायदों नोंथांमोना इयुनाव मोजां खामानि मावलांगोन एबा आंखौ सुखुय गोजोनै लाखिलांगोन होननानै नोंथांखौ फोथायनानै फैदों नङा होमबा बिसोर सानै हिन्जावा नोंसोरखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै लाखिलांगोन होननानै नाथाय नोंथांमोना सासे जुलि जाखानाय गोनां जानानै एबा नोंथांमोना फिउचारखौ नायनांगौ दङ नोंथांमोना इयुनखौ साननांगौ बाथ्रा दङ नाथाय नोंथांमोना इयुनखौ जेबो सानाखै नामा नोंथांमोनालाय मा देखायबाय थानो नागिरदों ससियेल मिडियानि गेजेराव अरे कहना क्या चाहते हो जों बर' हारिखौ फाननानैब्लाबो माने नोंथांमोना माने फैसा खामायनानै थांना थानो सानबाय नामा
मा जागोन जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय बेसेबांबा दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनडिपि बिथांमोना आरो रोजा रोजा जोहोलावफोरा जोंनि बर' हारिनि हारिमु आरो गासै बर' रावखौ बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय एबा बर' हारिखौ लाखिनो थाखाय बिथांमोना रोजा रोजा दिनै रुंसारि जालांबाय अब्ला बिथांमोननि जिउमाया ओरैनो थांसै नामा बिथांमोननि रोजा रोजा सुबुंनि गोज्जा गोज्जा थैनि बाना होनानै जोंनि बर' हारिखौ रैखाथि होलांनायनि मुलाम्फाया मा होमब्लालाय Good, very good. तो आं बारा गोलाव बुंनो सानाखै नाथाय आं मोननैसो खोथाखौल' बुंबाय थादों जोंनि इउटुबारफ्रा नोंथांमोनखौबो जों बांद्राय गोजौ लेभेलाव जों दिनै हरनो सानाखै नोंथांमोनखौ हरनो गोसोबा जों हायो जोंनाव थोजासे बिबांनि प्रुफ दङ आंनि सिगांनि भिडिअ आरो गोबां इउटुबारफ्रा दिनै स्क्रिनशट आरो गोबां खालामनानै दोनदों जे नोंथांमोननि प्रुफखौ आरो नों प्रुफखौ लाखिनानै दोनदों अब्ला जों मोननैसो टुइट खालामबानो जे नोंथांमोना दिनै नोंथांमोना मिथिखायो बे क्राइमा मा सोरनिबा जुदि प्राइभेट भिडिअ फन भिडिअ बेफोरखौ आपल'ड खालामनाय एबा ससियेल मिडियानि गेजेराव हगारनायनि क्राइमा मा नोंथांमोना मिथिखागोन जे नोंथांमोना खमसे खम 3 नङाबा 4 इयार्सहालागै जेलाव थानांगोन अब्ला नोंथांमोननि न'खराबो इमान गेदेर नंखाया जों मिथिखायो थ' सासेनाथ' गैसिनबावासो बड' स्कपना गैसिनबावासो बेनाथ' दखान ओरैबायदिना जों बिजनेसजों सोलिनो हायो अब्ला नोंथांमोना 3-4 इयार्सआव जेलाव थांनो गोसो दं नामा आरो लोगोसेयैनो नोंथांमोनखौ जोङो नोंथांमोननि डिस्ट्रिक्टनि अल बड' स्टुडेन्ट इउनियननो जुदि हगारनानै होयो नोंथांमोननो जों जुदि बेखौ प्रेसार होयो अब्ला नोंथांमोना बिसोरजों हमजानानै बुजागोन हयखि हान्थु खरायनांगोन हयथ' लामायाव माबा मोनसे खालामनांगोन थ' बेखौ मिथिखादों अब्ला जोंनि बर' इउटुबारफ्रा बर' इउथफ्रा पाब्लिकफ्रा नोंथांमोननि पेज आरो लोगोसेयैनो नोंथांमोननि निमाहा बिनायखौल'सो बिदों अब्ला बेथ' मा बेसेबां गिदिर खोथा नोंथांमोना केमेराखौ हमदो आरो बुंदो एसेबां जे 1000टा 100टा भिडिअखौनो बानायनो हादोंब्ला नोंथांमोना मोनसे भिडिअखौ मानो हाया आरो नोंथांमोना गुबुन मावनायनि थाखाय निमाहा बिनो होआखै जुदि गाव मावनायनि थाखायसो नोंथांमोनखौ मावनायनि फिथाइ महरैसो होदों दा थ' बास आरो बिथांमोना बुंदों जे बिथांमोना मोनसे सोरबा सासेया बुंदों आरोना थ' बड' माबायानो वाच लाइभआनो बुंदों जे मा आंखौ प्रुफ दं नामा जे आं सोरनिबा भिडिअ भाइरेल खालामदों आबे गान्दा आंनि खिथुनि चेनेलफ्राव भिडिअफ्राव नायलाय रिप्लाइ टु वाच अल लाइफ होननानै थ' अब्लानो नोंथांमोना नुजोबगोन आरो पाब्लिकआ छुटिया नङाथ' जाम्बा नङाथ' आजिखालि पाब्लिकआ नुखायो मिथिबायना नों मा आपल'ड खालामदों मा आपल'ड खालामाखै आरो लोगोसेनो नोंनाव खमसे खम 80K साबस्क्राइबार दङ होमबाथ' सासेबाबो दोनथारगोन ना थ' आरो लोगोसेयैनो गोबां बिबांनि आंनि साबस्क्राइबार बिथांमोना नागिरनानै हरदों जे बिथांमोननि मुं थं थ' बिनि थाखाय आं आंनि पाब्लिक एबा गासै पाब्लिक एबा रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावदों मानि थाखाय होननानै बुङोब्ला जोंनि बे बिथांमोननि थं नागिरनाय बेलायाव नोंथांमोन पाब्लिकफोरनि हेल्प मोनाबा माब्लाबाबो जाफुंनाय नङामोन बेयो जाफुंबाय थ' आरो लोगोसेयैनो दानिया बिथांमोना होनदों आरोना गुगोलाव मोनखानाय आबे गुगोलाव बहा मोनो एक्स भिडिअ साइटफ्रावसो मोनगोन दा मा एक्स भिडिअ साइटआ मा 18+ नंगौना नङा आरो लोगोसेयैनो इन्डियाआव दायो बेनसो जाना दंखायो आरो लोगोसेनो बेयो मोनसे मा पाब्लिक प्लेटफर्म नामा पाब्लिक प्लेटफर्मथ' नङाना बेयो मोनसे प्राइभेट प्लेटफर्म नों थांनानै नायबासो नुगोन नङा होमबा हारसिंथ' नुजाफैया नङाना बे मोनसे पाब्लिक इउटुबा मोनसे पाब्लिक प्लेटफर्म आरो लोगोसेनो बे क्रमफोरनि बे वेबसाइटफोरा मोनसे प्राइभेट प्लेटफर्म नङा होमबा थ' दानिया नोंथांमोना बुजिबायानो जानो हागौ आरो दानिया आं मोननैसो खोथा बुंबावनो सानदों जे थारैनो नोंथांमोना गथ' गथाय थाखालायनानै मा खामानि मावनो गोसो जायो आं बुजिनो मोनाखै आरोना थ' बास जोङो दायो गासै बड' इउटुबारफ्रा माने नोंथांमोननो दायो जास्ट मोनाबिलिहालागै टाइम होबावदों अब्लाना जोङो फार्स्ट टाइम नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट आबसुफोरनो जोङो गासिबनिसिमबो जोंनिफ्राय प्रेसार हरनो नाजागोन एबा बिनि थंखौ हरनो नाजागोन आरो एभिडेन्सखौ हरनो नाजागोन जाहाथे बिथांमोना पाब्लिकनि गेजेराव ओंखारबोथारो थ' पाब्लिकनि गेजेराव ओंखारबोथारो माने आंथ' होखाबायानो जिखिनि जाया होखाबायानो बिथांमोननि प्रेसखौ रिभिल खालामनानै थ' आरो लोगोसेनो बड' स्कपआ बहुत हारामि मैया बुंदों बिथाङा आं थैथारनोसै होननानै आबे एक्टिं खालामनायनिबो मोनसे माबा दंलै मिथिबायना एक्टिं खालामनायनिबो मोनसे माबा दङ मा होनो लिमिट दङ बे लिमिटखौ बारबाय नोङो आबे नों जेथिया नै आं मा बुंबावनो बिथाङा आरो मोनसे मोजांनो खालामना लाबावदों जे मावजिनि आदब मोनसे फिल्म फैदोंमोन नङा होमबा थ' बेयाव मावजिनि आदब 2 ना मा मोनसे फिल्म फैदोंमोन नङा होमबा बे फिल्मनि एक्ट्रेसनि मोनसे भाइरेल भिडिअ दङ होननानै पाब्लिकनो गथायना होदोंमोन माने जाय बाथ्राया नंखायानो माने बेबो लिगेल एक्सननि
लिगेल एक्शन लानो थाखाय थियारि जाना दं बिथाङाबो तो आं बे समाव बेखौनो बुंनो लुबैदों जे नाय ससियेल मिडियायाव फैदों जेब्ला अब्ला बिदिनो लिमिटखौबो लाखि आरो रुल एन्ड रेगुलेसनखौबो लाखि आरो बिथाङा ओरैबायदि गोरलैयै थगायनानै खारलांनो नागिरदों माने आं थैनोसै मानोसै होननानै आबे नोंथांमोना जुदि फिउचारखौनो जेबो साननोनो गोसो गैयामोन बा फिउचारखौ जेबो लाखिनोनो गोसो गैयामोनब्ला अब्लालाय मानोथो जुलि लाखो नोंथांमोनालाय एसेथ' जुलि लानानै एसेथ' भद्रथा जादो नोंथांमोना साननांगौसो नोंथांमोना सासे 18 प्लास जाबाय एबा नोंथांमोना सासे बोराय लिसाव गोग्लैबाय एबा नोंथांमोना सासे साननो गोरोङाव गोग्लैबाय जुलि जाबाय नङा होमबा थ' नोंथांमोना एसे बुजायनांगौसोमोन जोंखौ जे मानो बिदि जानांगौ मानो बिदि जानाङा हामा बेफोरबायदि होनना नाथाय नोंथांमोना गावनो बिदि कमसे कम आरो लोगोसेनो गुबुननि भिडिअ खावनानै भिडिअ आपल'ड होनाय कमसे कम बिथाङाथ' जेम्सनिफ्राय 20टा भिडिअसो होखादों आरो गेमस्ट्रीनि 20टा बे 20 भिडिअआवनो कमसे कम गोबां भिउस दं गोबां साबसक्राइबार दङ आरो लोगोसेनो मोनसे फिल्म दंमोन बे फिल्माव बिथाङा 10 लाखसो भिउस मोन्दों आरो ना 2 घन्टासोआव जमा प्लास खालामनानै अब्ला बिथाङा 50,000निफ्राय 1 लाखसिमहालागै मोन्दों अब्ला आं बे समाव बेखौनो बुंगोन गासै जोंनि प्रडिउसार मिउजिक प्रडिउसार फिल्म प्रडिउसार नोंथांमोनाबो जाहाथे फिल्मखौ दिरुननानै जाहाथे बिदिनो बेकार माने खालामनाङा नोंथांमोनाबो लिगेल एक्शन ला आरो लोगोसे नोंथांमोनाबो मोनसे प्रडिउसारा मोनसे अफिशियेल चेनेल नोंथांमोना खुलिनानै लानांगौ आरो जाय बिथांमोना बेफोरबायदि खालामो आपल'ड खालामो नोंथांमोना बिसोरखौ स्ट्राइक होनांगौ मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथांमोनासो खस्थ' खालामदों बे खस्थ' खालामनायनि फिथाइया नोंसोरसो मोननांगौ नाथाय नोंथांमोना खस्थ' खालामबाय गुबुनासो फिथाइखौ जाहैबाय बा 1 लाख मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै जोङो अब्ला बोरै जागोन थ' बास आंबो आंनिफ्राय लास्ट रिक्वेस्ट खालामदों जे बिथांमोनखौ जे नोंथांमोना दा सान हाबनायनि सिगां नोंथांमोना सोरनियाव हरो मिथिया आंनियाव हरोबा आंनियावबो भिडिअखौ हरनो हागोन आङो आंनि डिसक्रिपसनाव आंनि मेलखौ होनानै दोनदों थ' नोंथांमोना जुदि हरनो गोसोबा हरनो हागोन आरो लोगोसेनो नोंथांमोना मेहेरनो हरो ना नार्जारि कर्नारनो हरो ना एक्सट्रानो हरो बे नोंनि गोसो थ' बास थ' जोङो थिखानाय समनिसिम जोंनि बड' इउटुबारफ्रा गासिबो एबा पाब्लिकफ्रा दाहाय मोनाबिलिहालागै नेनानै दङ थ' नोंथांमोना होबानो जाबाय थ' आरो लोगोसेनो नोंथांमोननि एड्रेस नोंथांमोननि फट'खौथ' मोनखाजोब्बायानो थ' आरो लोगोसेनो खोनानो मोन्दों नोंथांमोना न'निफ्राय ओंखाराखैनो गिनानै थानानै बेस्रा वाच अल लाइफआबोथ' दखानावनो फैलायलायाखैनो दखान दंबावलायोनो माने मबाइल कम्पिउटार आच्छा कम्पिउटार दखान दं आं दासो बुजिबाय कम्पिउटार दखानाव बैफोर कालेक्सनफ्रा फैजोबोना बेफोरखौनो बासि माने इउटुब चेनेलाव हरोमोन नोङो साला सुवाट बेफोरबायदि नोंथांमोना माने बेफोरबायदि थाखुमा गिस्लं थास्लायस्लाय आंनिब्लाथ' आं मावदोंमोन आंनि गोरोन्थि जाबाय निमाहा होदो बेफोरबायदि होदो होमबानो जास्ट जों जेबो नोंथांमोनखौ बुङो माने नोंथांमोनखौबो जों बेफोरबायदि माने थैजानो लुबैनाय मानाय बेफोरबायदि जों जेबो लुबैयाखै नोंथांमोननि थाखाय जों मोजांनि थाखाय बुंदों जुदि जों डाइरेक्टलि साननो थांनोमोनब्ला एबा जों एक्सन लानो थांनोबा नोंथांमोना गोजा न'नि आलासि जाहैजोबनांसिगौमोन नोंथांमोनखौ जों थारैनो एक्सन लानो थानोबा जों बर' होननानै अननानै थादों आरो लोगोसेयैनो जोङो दिनैसिमबो डिस्ट्रिक्ट एबसुसिम नोंथांमोनसिम जों जेबो बुंहराखै थ' आरो लोगोसेयैनो हरनो गोसोबाथ' 1 मिनिटावनो हायो बारा गिदिर खोथा नङा NCW डाइरेक्ट टेग खालामबानो ओमफ्राय बे डिस्ट्रिक्ट वाइसनि नों मा डिस्ट्रिक्टनि गोग्लैयो बेयाव पुलिस स्टेसनाव टुइटाराव जों टुइट खालामबानो नोंथांमोननि एड्रेसखौ होनो हाबानो दानो नोंथांमोना सेस जागोन मिथिखाबायना बे केसा फिसा नङा दे बुहुत गिदिर थेवबो नोंथांमोनखौ जों फिसा खालामदों जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि पेजखौ देखायफैनानै बेफोरबायदि मावनांला जाहाथे माने नोंथांमोननि जों चेनेल उरायजानायखौबो जों जेबो लुबैयाखै माने बेफोरबायदिखौल' जोबजानो लुबैदों थ' बास दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोब्बाय थ' नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालाम